बिनिनो जोनोम सान दिनैहाय बोसोरथाम जाबाय बियो। Happy birthday Amisha. हेलो गाइस, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो आमाइनि फिसाजोनि बर्थडे जानो थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे बर्थडेयावहाय मा खालामो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन फारियैनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला आङो दायो थांनोसै। फाइनालि दायो आङो बर्थडे जानाय जायगायाव सफैबाय लोगोफोर। दा बे प्रग्रामा स्टार्ट जाथ'वाखै। बेहायनो जागोन नै प्रग्रामा लोगोफोर। जों फरायनि गोजौआव लिरनाय दं संख्रि आरो सों नोंसोरो बादि फालिनो फैबाय। जोङो मिथिगौ जिसु ख्रिस्टआ जेब्ला हारि जायो जोनोम दिनावहाय, अब्ला जोङो बेदर फिसा गोबाङै बेफोरबायदि जिसु ख्रिस्टनि जोनोम सानाव जों फालियो बोसोरफ्रामावबो। थिग दिनै बेफोरबायदि दिनै आमिसानि जानायजोंल' नङा, नाथाय जों बिनि थाखाय बोरखौ बिना होनो जाहाथे जोंनि अननायफोरजों गाहाम बाथ्रायाव जोङो दिनै खृष्टियानखौ लानानै दिनैहाय जोङो मिथिगौ जोङो संख्रि मानोना जोङो बाबै जायोब्ला जों बबेयाव उदायगोन? जोङो गाबथे जानायावसो उदायो। बेनिखायनो दिनैहाय जोङो गाव गावनि नियमखौ लानानै इसोरनि सिगाङाव दिनै सिमान लादों। गोथार जिउनि सिगाङाव दिनै सिमान लादों। गोथार जिउनि बोलोखौ दिनै जों नाजावदों। दिनै जों इसोरनि सिगाङाव दिनै सिमान लाबाय। आमिसानि गोथार दिना दिनै बयनिबो रंजानायजों बियो खुसियैनो मोजाङै जागोन। आरो जोङो मिथिगौ जोङो केन्देलफोरखौ सावनानै देम्फोरखौ सावनानै जोङो दनखौ जों जोबनानै दोना। मानोना दनखौ जोबोब्ला बेयाव खोमसि जायो। बेनिखायनो बे दनखौ जोबालासिनो जों गासायावसो दोननानै जों दिनै सावो। बेनि मिनिङानो जाहैबाय जों स्रांनि मानसिखाय गोबां मानसिफ्रानो जेन बे स्रांनि मुगाखौ नुनानै जोङो बे स्रांजों लोगोसे दायो गिर्जा होनाय प्रग्रामा जोब्बाय लोगोफोर। दायो केक हानाय प्रग्रामा स्टार्ट जासिगोन। केक हानो थाखाय रेडि जाबाय। दायो केक हासिगोन लोगोफोर। बोसोरथाम जाबाय आमिसा। नै बर्थडे गिफ्ट बेनो नै बर्थडे गिफ्ट बिनिनो जोनोम सान दिनैहाय बोसोरथाम जाबाय बियो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Amisha. Happy birthday to you. गोजोन सुदेम जाथों बिनि जिउ, गोजोन सुदेम जाथों बिनि जिउ, गोजोन सुदेम जाथों बिनि जिउ। Happy birthday to you. Ayo, brother terhadap नांलाजोब्बाय। दायो जानो रेडि जाबाय नै गाइस। जालागासिनो दं नै। दायो ओंखाम जाखाङै लोंखाङै बिदाय लानानै फैबाय गाइस बर्थडेनिफ्राय। दायो न'आव थांनोसै। हेल' लोगोफोर, आङो दायो बर्थडेनिफ्राय न'आव सफैबाय। फैनाय समावहाय लामायाव अखा लोगो मोनदों। गासिबो सिबोजोब्बाय नै गस्लाया। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय गाइस।